बिटिआर हालामाव फारसेथिं दैबानाजों खहा आरो फारसेथिं सिखाव दाखाथिनि उदखार सानफा एफा गोबां रां लुथिनाय सोरखौबा सिलाइ दिन्थिनाय दम होनाय बायदि जाथाया सोलिफ्लेगासिनो बिटिआर हालामाव गोजोन बिटिआरआव बेबादि जाथाय जाफ्लेबाय थानायखौ गोजोननाय मोनाखै प्रमद बर'आ बेबादि दुथां आखुथायनि हाबा मावनायनिफ्राय जानगाराव थानो दुथांफोरखौ खावलायदों प्रमद बर'आ बिटिआर हालामाव गोदोनि बादिनो फिन सिखाव दाखाथि जाखांफिननायखौ जोबोद लाजिनाय फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ लोगोसे पुलिस बिफानखौ गोख्रै नायबिजिरना थाबैनो बेबादि रां लुथिना लांग्रा दुथांफोरखौ हमनानै साजा होनांगौनि थाखाय खावलायदों प्रमद बर'आ सोलिबाय थानाय रां लुथिनाय सिखाव दाखाथिनि थासारिखौ नोजोर बोनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिबुंथि এটা প্ৰব্লেম আমাৰ কাৰণে থিয় দিছে যে ইয়াত লুটিং হৈ আছে ডকাইতি এইবিলাক হৈ আছে মই পুলিচক বাৰম্বাৰ কৈ আছোঁ এইটো ষ্ট্ৰং হেণ্ডেদি দমন কৰিব লাগে কিন্তু মই এইটোকে অনুৰোধ কৰিব বিচাৰোঁ যিসকলে এনেকুৱা এটা কাম কৰিব বিচাৰিছে য'ত নেকি তেখেতসকলেতো সাৰি নাযাব যে তেখেতসকলে আজি নহয় কালি ধৰা পৰিব জেলত যাব কিন্তু সমাজখন তেনেকুৱা টেৰৰাইজ কৰিব নালাগে দুষ্কৃতি কাম কৰি কোনো মানে ভাল এটা কেৰিয়াৰ বা ভাল এটা জীৱন যাপন কৰিব নোৱাৰে সেইকাৰণে যিয়ে নেকি এই দুষ্কৃতিকাৰী কাম কৰি আছে তেখেতসকলক এই কামৰ পৰা দূৰত থাকিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ কাৰণ সেইটো খুব লজ্জাজনক কথা আগতহে আমি আজিৰ পৰা 30-40 বছৰ সময়তহে আগতহে চুৰ ডকাইতিৰ কথাবিলাক শুনিছিলোঁ কিন্তু আজি য'ত সমাজখন ইমান আগুৱাই গ'ল এনেকুৱা সময়ত যদি কোনোবা চুৰ ডকাইতি কৰি যদি খাব বিচাৰিছে ইয়াতকৈ আৰু দুখ লগা একো নাই আৰু পুনৰ মই আজি আমাৰ কোকৰাঝাৰ পুলিচ চিৰাং পুলিচ মই মানে আহ্বান কৰিম যে অতি শীঘ্ৰে এই দুষ্কৃতিবিলাকক কৰায়ত্ব কৰি শাস্তি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101 536360 70020261333 9101536360